दिनै 30 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 10 गोथार जोनोम सान। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सानखौ धेमाजि जिल्ला सानजारि नोगोराव थानाय बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावखुलियाव फालिनाय जायो। बड'फानि गोथार जोनोम सान फालिनायाव BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया बाहागो लायो। लोगोसे मिरु UBPOनि आफादगिरि मनोरन्जन बसुमतारि आरो धेमाजि जिल्ला एबसु आबोब UBPOनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया मा फोरमायदों मोनथिनानै लानि। बड'फा उपेन्द्र ब्रह्म बर'नि रैखाथि थामोनथा जि मोनसे सोमावसारनाय बेखौ दैदेनबोनाय जोंनि आगोमा दैदेनगिरि। बे दैदेनगिरिनि दिनैहाय 66थि गोथार जोनोम सान फालिनाय बे बुब्लियावहाय जोङो बर' कसारी अनसाय गावारि खुंथायनिफ्राय दिनै जोङो बुंनांगोन गिबि खेब जों बिथांनो बर' कसारी अनसाय गावारि खुंथाय मोननायनि उनाव दिनै जोङो मान बावदों, बिबार बावदों बिथांनि मुङैहाय। बाथ्राया जाहैबाय जोङो थांनाय समनि गोलाव सोमावसारनाय जारिमिनफोर बेफोरखौ जेब्ला जोङो सावरायनो गोनां जागोन बा जोङो बिजिरनो गोनां जागोन, बेवहाय गोबां बाथ्रा दङ। बर' हारिनि थैनाय थांनायनि बाथ्रा, मोननाय मोनैनि बाथ्रा, गोबां जोङो सातजारला खैदांखैफोर सहायबोनांनायनि बाथ्राफोर। बर' हारिया मोनसे सम फैदोंमोन जाय समाव जों गुबुन हारिजों नाख्रेबजानाय, सुसिजानाय, गादबजानाय, नासयजानाय मोनसे हारिमोन। राव, हारिमु, सोलोंथाइ, धोरोम खोरोम मोनफ्रोमबो दिगावनो जोङो नाख्रेबजाबोनो हमदोंमोन, फोजोबस्रांनो नागिरदोंमोन। बर'फोरनि मुं मुसे गासैखौबो सिलिंखार खालामनो नागिरदोंमोन। बे खैसारा दिनैबो जोबस्रांलांथारबाय होननानै जों दाबो बुंफैनो हाया। दा जोङो नंगौ सम मोनसे बड'फानि दैदेननायाव जोङो बाहागो लाबोदोंमोन बर'फोरनि थाखाय आलादा रायजो नागिरनानै संकसनिफ्राय सदियासिम। बेयो बुरलुंबुथुर दैमानि साहा सेरफाङाव जोङो 1 नं दाबि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिखौ लानानै नैथि दाबि दंमोन जोंहा बुरलुंबुथुर दैमानि खोलाहा सेरफाङाव थानाय बर'फोरनि थाखाय ट्राइबेल बा बर'फोरनि थाखाय मोनसे नीलाचल अट'नमास काउन्सिल दानाय। बे नैथि बर'फोरनि दाबिमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि। थामथि दाबि दंमोन कार्बि आंलं आरो सा काछाराव रायजो जानाय बर'फोर, बे बर'फोरखौहाय हाजोआरि ट्राइबेल गनायथि मोनहोनांगौ। बे मोनथाम राजखान्थि दाबिखौ लानानै गोलाव सम सोमावसारदों आरो जों बे सोमावसारनायनि गेजेरजों दिनैसिम बुंनो थाङोब्ला बर'फोर सोमावसारनायनि गेजेरजों मोनथामथ' गोरोबथा खालामबाय। गिबि गोरोबथा जों खालामनो मोनदोंमोन 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारि। बेयो दुलाराय बर' फरायसा आफादजों आरो आसाम सरकार आरो भारत सरकाराबो बेवहाय उइटनेस हिसाबै दंमोन। बे जादों। बिनि उनावहाय BLT भारत सरकार आरो आसाम सरकारजों नैथि बर'नि गोरोबथा जादोंमोन, BTC गोरोबथा। बे 2003 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव आरो थांनाय 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव जोङो BTR बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ खालामनानै लाबोबाय। बावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा फ्रन्ट लाइनाव थादों, NDBनि मोनब्रै हान्जा थादों आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद बर'नि माहारि आफाद हिसाबै बे मोनथाम गासैथ' माने NDBया मोनब्रै हान्जा जानायलाय जोङो गासै मोनद' हान्जाया बेवहाय ज' जानानै थामथि गोरोबथाखौ खालामनाय जादों। दा बाथ्राया जाहैबाय थांनाय बोथोरनि बाथ्राफोर बड'फानि सोमावसारनायनि गेजेरजोंनो बे फैदों, बे दाहारा फैदों आरो बे दिंग्राय बिन्ना फैदों। बर'फ्रा दिनै मोननै काउन्सिल मोनफैनो हानाया बड'फानि गिदिरथार बेवहाय बिहोमा दङ। बड'फा जोनोम जाफैयामोनबा बर'नि गेजेरावहाय बर'फ्रा बे सोमावसारनायखौ दैदेननांगौआ गोब्राबमोन आरो दिनै जोंनि बे मोनफुं फैनाया बे हयथ' जों साननांगोन बे जाफुंनायानो नङामोन, जों बेखौ बुंनो हायो। आरो बर'फोरनि दैदेननायाव जों बर'फ्रा बुंनो थाङोबा जोङो संबिजिरारि मोन्थाइ नागिरनो रोंबोदों, जोङो डेम'क्रेसिनि बाथ्रा बुंनो रोंदों जोङो, आरो जोङो बिदिनो जास्टिसनि बाथ्रा जों बुंनो रोंदों। जोंनि हारिनि थाखाय जोङो जि मोनसे दाबिखौ लानानै जों सोमावसारनानै बर'फोरनि बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोजां मोनसे स्ल'गान दंमोन, डिभाइड आसाम 50-50। लोगोसे जोङो बुहुमनि बर'फोर खौसे जा आरो बर'सा देरहासार, लोगोसे जै बर' हारिनि जै आरो बे हाया जोंनिखा, जोंनो संबिजिरारि मोन्थाइ नांगौ, जोंनो जास्टिस नांगौ, बेफोर आरो डु अर डाइ बे स्ल'गानफोर, लिभ एन्ड लेट लिभ, बे स्ल'गानफ्रा बड'फानि दैदेननायनि गेजेरजों बर'फ्रा बेखौ जोङो हस्रिख्रावबोनो रोंदों। अख्रां गोमसारनाय हस्रिख्रावनाय बे स्ल'गानफोरखौ जों होनानै
बाहागो लाबोनो सोमावसारनायाव थांनाय बोथोरनि बे जारिमिना बेखौ जोङो बुंनांगोन आरोखि जोङो बाहागो लाबोनाय जि मोनसे सोमावसारनाय बर'फोरनि मोन्थाइ नागिरनानै समबारे मोन्थाइ नागिरनानै बेवहाय जों मोनबोदों आरोखि बड'फानि फोरोंनायनि सेर सेर दा बड'फायानो बुंनो थाङोबा बर' हारिनि जों बुंनांगोन बिथांनि जि बिहोमा बे बिहोमाया गोरलै नङा मोनसे गोरिब न'खराव जोनोम जानानै न'खरखौ नायनो गोनां सुबुङा हारिनि थाखाय न'खरखौ सेक्रिफाइस खालामनाया गोरलै बाथ्रा नङा सासे गोजौ थाखोनि बिबानगिरि जाबाय अफिसार जाबायमोन बे अफिसार बिबानखौ नागारनानै साख्रिखौ गारनानै हारि सिबिनायाव ओंखारबोनाय बेबायदि सुबुं मोननो गोब्राब दा ओंखायनो बड'फानि बाथ्रायानो एसे आलादा बे खोथा बिनि गुनानो एसे आलादा आरो बियो जोंनो बेखौ फोरोंलांखादों बर' हारिखौ मोनसे समाव जोङो गेरेमसा हारि दानांगौ मास्टारेस दानांगौ बे मास्टारेस दानायनि मावनांगौ खामानिया गोरलैथ' नङा जों बर'फ्रा खौसे जानांगोन खौसे जोङो बयबो खामानि मावनो रोंनांगोन सोलोंथाइयाव जोङो दावगानो हानांगोन सोलोंथाइनि फारसे जों मोजोमथारनानै जों लेखा गोरों जाथारनांगोन बेफोर मोनसे नोजोरजोंहाय बे मोनसे थांखि नोजोरखौ लानानै बिथा खालामनानै बड'फाया सोमावसारनायखौ दैदेनबोदोंमोन दा जोंनि गेजेरावथ' दिनै गैला जों गोसोखांनांगोन ओंखायनो गैया होननानै बावनानै थानाय बाथ्रा नङा जों जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ गोसोखांनो रोङा मान बावनो रोङा बे जोंनि मोनसे दुखुनांथाव आरो जोंनि बे आखुवा जानो नांला गोदो थांनाय बोथोरा थांबाय फैगासिनो थानाय समफ्राव जोङो जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ जों मान बावनो रोंथारनांगोन बेखौ जोङो गोसोआव लानानै खामानि मावनो रोंनांगोन आरोखि नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।